So hello guys, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। Okay. So दिनैनि भिडिअआ एसे फानि टाइपनि लाबोदों आरो ना। दिनैनि भिडिअखौ एसे इन्टारेस्ट बानायनो सानदों। माने मोखां देखायिया गोबावथारसिम नालाय। ओंखायनो नोंसोरजों एसे रायलायनो होननानै लाबोबाय आरो भिडिअखौहाय। माने आं बिराद बेस्टआव थायोलै गाइस नोंसोर दङ नोंथांमोना थाबैनो 1K बानायदो। आं बिनि पार्टिखौ बानायगासिनो आरो ना। 1K जेब्ला 1K जायो अब्ला आङो पार्टि होगोन। नोंथांमोना फैबानो जाबाय जोंनि माबायावहाय आरोना। नै आंजों बरायनानै लाबोजानाय सासे आलासि दंफैयो। बेखौहाय आं नोंसिनो देखायगासिनो दङ र'। 1 मिनिटनि उनावहाय देखायसिगोन आङो। नोंथांमोना थाबैनो 1K बानायदो। नोंथांमोननि अननायावहायसो आङो 1K बानायनो हागोन नालाय। ओंखायनो थाबैनो 1K बानायना होदो। दा नोंथांमोना जोंनि मानगोनां आलासिखौ देखायनो सानबाय। बिथांखौ आङो खाथियाव लाबोसै। दा नै जोङो आलासिखौहाय लाबोबायमोन नै बिथांखौहाय आलासि गथ' बिथाङा गोजोन गेलेयो। हेलौ गाइस। Nintendo maabri dong. Tabi 1K. Subscriber banaydो. मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंसिनि थाखाय। मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंसिनि थाखाय होनब्रा देब्रा होनदो। नोंसिनि थाखाय मोजां भिडिअ लाबोबाय थागोन जों 1K बानायनानै होबा थाब 1K जायोबा नोंसिनि गेजेराव लाइक फैगोन जों होनब्रा। नों थुगोनसोलां बाजे Bagini फिसा। देब्रा नै गाइस नोंसिनो जोङो दोंफा गान खननानै होगोन ना। 1K थांहां जायोबा 900 नोंसिनो जों गान खननाय भिडिअ लाबोगोन। दोंसे खनगोन जोङो आजाजों आंजों ना। औ होन 900 साबस्क्राइबार जाबा गान खननाय लाबोगोन। दे बिथांखौ गोसो गोथारै बिथांखौ गोसो गोथारै आङो बरायहरबाय बिदाय हरबाय। बिथांखौहाय गोसो गोथारै आं बिदाय हरबाय। दा भिडिअखौ आंबो बारा गोबाव खालामनो थाबैदो 1K बानायदो। जोङो नोंसिनि थाखाय स्पेसियेल भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना बेखौ नेनानै थाबाय थादो आरो ना। दा गाइस ओंखाम उखैनाया जाला नै एकदम आङो दसे सम मोननायावनो भिडिअखौ बानायलाबायथारबाय आरो ना। दा ओंखाम उखैनाया जाला गाइस। मुरि जालाबायदों। दे बिदिबा गाइस दोनथ'बाय दे।